सानै बिसिबसाया बियो फैदोंमोन आरो बे बिसिबसाया खोन्थादों सार नोंथांनावबो उपबास थानांगोन नामा औ नोंथ' गथ' आहार जायो नों उखै जानाङा होनबाय आरो नोंनि फिसाया बेमारिब्ला नोंबो उखै जानाङा आयौ जों मोनसे जायगायाव चिरां डिस्ट्रिक्टसिम जायगाखौ खोन्थालां बे जायगायाव बिग्रा हान्जाफोरखौ जों बिजाहैबाय उखै जानांगोन जागोन मेडामफोर हिन्जावफोर माखासे दं नाथाय गथ'खौबो आहार जानाय गथ'आबो उखै जानांगौ नामा बे गथ'आ बाबुआबो उखै जानांगोन आयौ बे गथ'आ आहार जानांगौना बोरैथो ओंखाम एफा जायो आहार जायो नङा गथ'आबो आहार मोनजाया बे गोरलै गथ'आ उखै जानांगौ नामा बे फोरोंनाया गोरोन्थि फोरोंनाय बेमारि मानसिफोरखौ जों उखै जाहोआ आहार जानाय बिमाफोरखौ उखै जाहोआ गोरलै गथ'फ्रा बे उखै जानांगौ नामा बिसोरो गोबां शास्त्रनि लिरनायफोरखौ मिथिगौ नाथाय मिथिगौब्लाबो मिथिया आन्दायगाफोर साननै जाबाय आहार मोनजायै जाबाय नाथाय गथ'आथ' थैगोन ना बिदिब्ला आहार मोनजायाबा गाबबाय अनखांनानै बिमाया आहार दौबाय गथ'आ थैगोन नङाब्ला बिसोरनि फोरोंनायखौ लायोब्लानो गथ'आ थैगोन फिसायनि थाखाय मानि थाखाय फिसायखौ मानोना बे अनजानो लुबैनानै आं आगोलाव खोन्थालांबाय फिसायखौ अनजानो लुबैनानै सानसेखालि बिखुनजोआनो सोंदों आयै आंनि फिसायखौ आङो मोजां मोननानै लाबाय गथ' सासेबो जाबाय बै समाव सेंग्रा सिख्ला समाव बिराद मोजां मोनलायनाय अनलायखाबाय दाना अननाया गोमालांबाय माथो नोंसोर गोदो सेंग्रा सिख्ला बांद्राय अनलायबाय खोमा सानसे नुलायाबो थानो हाया औ बिदिमोन दाना हाबा जानाय उनाव माबा नायनो हालायसै जाबाय आगोलाव अननायखौ गारखाजोब्बाय नोंसोरो दाना गथ' सासे मोननायाव नोंसोरो आयै आं फिसायजों बिराद अनजानो लुबैबावदों मानो आंनि फिसाया सानफ्रामबो नोंनि रायो संख्रि नाङाब्लाबो रायो ओंखामखौ थाब मोनजाद'आबो रायो आं सहायनो हाला फिसायजों बिराद अनजानो लुबैदों बै समाव सेंग्रा सिख्ला बायदि अननाय बायदि मा राहाजों आंनि फिसायखौ बांसिन अनजानो मोननायखौ लुबैगोन आयै माबा राहा खोन्थानानै बिखुनजोआसो नों फिसायजों बिराद अनजानो लुबैयो खोनासं बिहामजो फिसा बैयाव गेन्द्रा अजा दं गेन्द्रा अजानाव हायना मुलि लायो हायना मुलि आंबा गोदो नोंनि नोंहावखौ मोननाया हायना मुलि होनासो लादां दा नोंहाव थैना थांबाय हायना मुलि होनांगौ बिराद अनो बेनो हायना मुलिखौ जुदि लाबोनानै होफैब्ला बै समाव सेंग्रा सिख्ला अननायनिफ्राय बांसिन थिगखौनो बुंबायहाय आयै नों मोजां राहाखौ खोन्थाबाय थां गाबोन लायबानो जाबाय बिखुनजोआबो थांफाबाय नै आफा अननानै आंनि बिहामजोनो हायना मुलि हरदो मानि सोरजों हाबा जाखानानै सोरखौथो होबावनांगौ जाखो गावनि फिसायखौनो बिदिब्ला अरजाया माबादिसो जायो फालाय सानफ्रोमबो नङि रायबाय थायो थाबायनाय जायिनिबो रायो गावनि मोखां नायब्लाबो रायो दैया बरथिब होब्लाबो रायो खंख्ला होबाबो रायो संख्रि बाबब्लाबो रायो सानफ्रोमबो रायजानो थानो हालिया आं आफा अननानै आंनो हायना मुलि हरदो जागोन सिन्था दाखालाम गाबोनो बा दिनैनो खारफानायखौनो होगोन आं दे आफा आंनि उनाव खारफानायखौ लुबैथारदां बेबायदि अननाय दानाबो बोरायाबो हरबाय लाबोनानै बोरै होनांगौ खोनासं ओंख्रि गुदुङाव साहा गुदुङाव दाहो नङाबा 80% आं खारगोन 10%ल' मोनगोनबो ओंखायनो गुदुङाव दाहो दे ओंख्रि गुसु खालामनानै गलायनानै दालि ओंख्रियाव लगायनानै नों गलायनानै ओंखामाव हो जागोन ओंखामखौ गुसु खालामनानै होबाय गलायना होयो अखानायै एसे नांखांबाय फिसायना गावनि एसे नांनाय मोनबाय दाना खाथियाव फैनानै राया बियो दाना सना होननानै गाबज्रिफैबाय नांबायहाय नांथारबायहाय एबाराव सनानो गाबज्रिथारबाय आगोलाव हांगार होननानै गाबज्रियोमोन दाना सनानो गाबज्रिबाय माथो आफानिफ्राय खोन्था आयै आंखौ सना गाबज्रि माथो नोंहाखौबा बिदिसो मोनखादों दे मोजां अनलायबानो जाबाय आंबो हाखालामा नोंसिनि सानफ्रामबो नांलायबाय थानायखौ नोंनि सानफ्रामबो नांलायबाय थानाय नंनाय नङैनि सानफ्रामबो दावराव दावसि हाथारला आङो खोनासंनो दे नांदोंब्लाथ' मोजां आंहाबो सुखौनो मोनो नोंसिनि अनलायनायखौ नुब्लानो मा सानफ्रामबो नोंनि जानाय लोंनाय खिनाय हासुनाय गासैबो नांलाय खमलाय फायखानावबो बे थाब ओंखारबोनो थिनो बे फायखाना हाबब्लाबो दरजाखौ जोखावो दरजाफ्रानो गब्लंजोब्बाय रुवाजोंबो दानखावो दरजाफोरखौनो दा बेफोरखौनो असान्थि जोंखरखायनो आंबो हाथारलामोन दे बे सान्थिखौनो आंबो लुबैयो इसोरनि अननायजों
नेवसिनानै बिसोरो सैताननि अननायखौ एसे नाजावबाय आरो जेब्ला अननायगाफोर एफा एफा नांनाया बारानिफ्राय बारा जाबाय सानथाम जाबाय सानथाम जानायाव दाना खाथियाव फैनानै सिखावना होननानै बिरादनो गन्थं हमना बोफ्रावलायबाय सिखावना खावलाय खबलायबाय बोफ्रावो मासि मोजां नोंलाय नांथारबायहाय खावलायखौबो बिलिफिरलामोन बिलिरबाय गन्थंखौबो दाना गावखौ सिख्लासो नुबावबाय हाबा जानायनो सानबावाखिसै आं नोंखौ बिराद हाबा लानो लुबैदों आया मा जाखोसै मा हाबा लानो जाबावो दाना बिसिबसो जाखानो मा हाबा लाबावसो लुबैबावखै दालाय बोरै जाखोनो अब्लाबो जेबो नङा अननायजों बुंखागोन बिदियालाय जागोन बाबु बिफा आंलाय मा बाहा बाबु मोनलाबायखो आं दाबो सेंग्रा होनबाय मारैसो बाबुखौबो बावबाय नामा बेलाय बाबु बिफा होनबाबो मिथिला दानिया सेंग्रा बादि बेखौ सिख्ला सानदों मानोना हायना मुलायानो उल्थां फाल्थां जाजोब्बाय बेनाव दानिया बेबो सानबाय अननायाबो बांसिन जाबाय खोमा दाना बुंबाय सना आं नोंजों लोगोसे सिथाब सिथाब जिरायनो लुबैथारदों खामफ्लाय फिसाब्लाबो जिरायफैबाय फै जिराय बेनिफ्राय खामफ्लाय फिसायाव जिरायबावबाय खामफ्लाय फिसायाव जिरायबावबाय जिरायनानै बेनिफ्राय दानिया आं नोंनि मोखाङाव बिराद नायनो लुबैदों मोखाङाव बियो नायनो लुबैदों मोखांजों मोखां नायबाय थाबाय दे आंनि मोखाङाव बेसेबां नायबाय थाबाय जाबाय नायै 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 मोखाङाव नायनानै मोखाङाव नायबाय नायनाय लोगो लोगो मोखाङाव नायनानै बियो फुंनि 8थानिफ्राय नायदों नायै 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 नायबायाथ' नै दसेल' 10 मिनिटसो नायदोंमोन मोखां नायलायबाय थानाया दाना बेथ' 8थानिफ्राय 9थानिफ्राय 10ता थेवबो बिनि मोखाङा ओरै जानो रोंला मा जानो बादि नायबाय थाखोसै आं नायनो हाया सिगां मेगना गाज्रि जागोन मेगन नायब्ला मेगना गाज्रि जायोनो नायबाय थागोन आं नोंखौनो बिराद नायनो मोजां मोनथारदों नायबायल' नायहाबबाय थाबाय जोबनायाव नायनानै माबा बारसिनांसि जाबाय गैलाहाय बारसिना थै लोंबा गोदना बारसिना थै लोंबा गेलेबावबाय आयु माथो रायखस बादि नुलायलांबाय मानसिखौसो नायनायालाय अनेक फारौ बादि नायदोंमोन नायै उनाव रायखस बादि जालांबाय मोसा लख्रा बादि नुलांबाय मारै जाखो हायना मोनलाय माथो उल्थासो जाबाय आंबो नायजादोंमोन मोखाङाव माबा नायनायानो बारसिनांसि जाबाय मारै जाखो दाना गिनानै बियो जानाय नंला बोरैबासो जासिगोन दाना बियो बहा थाहैगोन बहा मागोन फायखाना सिङाव हाबना थाहैबाय फायखानायावबो हाबफानो लुबैयो बेबो नायब्लाबो हाला ओरैबायदि बियो नायनोखौ माब्रै जाखो जेरावबो खारबाबो खारख'नो हाला बारानिफ्राय बारा जालांबाय जेरावबो थानो हाला दाना बियो बारानिफ्राय बारा जानायखाय अजानाव थांफिनबाय नांनाय फार्स्ट मोजां नायनायाव नांजेननायाव बेयो खुसिजों मासे मोसौखौ हैदों दानहैबावलायदों हाब बिराद अनबाय होननानै आफा नों होनाय हायना मुलिया नांबाय ओंखायनो बे मोसौखौ लाखिनो मोसौ मासेखौ हैदों गाइखेर सेरफुनायखौनो हैबावलायदों दानिया उल्थासो जाबाय आफा आङो हालिया बांद्राय नायबाय बांद्राय मोजां मोनबाय बांद्राय गोसोथारबाय बे आंखौ हा नोंसोर बिदिखौ लुबैबाय जेब्ला आं हरबाय आंथ' फेरायनो हाला दाना फेरायनो हालानो बे काहानि नङा रियेल जाथाय बेखौ लानानै माब्रै हामबावगोन साननानै बेखायनो बे चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे बिग्रा हान्जानाव थांदोंमोन आरो बेखौ आंनो खोन्थादों आंबो खोनानानै जि मिनिफ्लांदों जाथायाथ' बोरैबा जाबाय ओजों बिनो थांनायाव गावखौ उखैजानो थिनबाय गाव उखैजाबाय नाथाय गथ'आबो उखैजानांगौ फिसायाबो उखैजानांगौ जेब्ला मोनसे दखानाव बिसोरो बिसि सानैजों सिंग्राजों साहाजों लोंहैदों थिग पर्दा खोंथेलायनाय मोनसे आरोबाव रुम दंबायो बिसोरनि फ्रेन्ड ग्रुपआ गासै 12 जन दं जि फुरि जादों साव जादों बिसोर जाखोमादों गावसोर दिन्थिफ्लानायसो जाबायना गावसोर बे दखानाव जाखोमा होयो बिग्राफ्रानो फुरि जादों साव जादों मा फथा जादों थिगसे जाखोमायदों ओजों मानसिफोरखौ नों आं मानसिफोरखौ उखैजानांगौ जोंबो उखैजानायखौ नुवाखै नोंसोरो होनना खोन्थालायो ओरै फुरि जाखोमाय आयु बिग्राफ्रालाय गावसोरनो माथो बै पर्दाखौ बोखारनानै हाबहैहां जादोंमोन ओइ बाय फैनाङा नोंसिनि नङा नुबाय माने मोनसे साइडआव जिरायबाय सानबाय थाबाय बिग्राफ्रानो जादोंबा जोंबो जानोसै हाय होननानै गावबो जाबाय फिसायखौबो जाहोबाय फिसायाथ' नायबाय एखे मैदेर मुहिनिनो गोमजोर जाबाय थायो दानिया जेब्ला गावसोर जाखां लोंखां आखाइ सुना आराम होननानै नै नोंसिनि आखला माबायदि नोंसोरखौ बुंदों जोङो बिदि जानो मोना उखै जानांगौ आंबो आब'मोना गावसोरबा जादों नोंसिनि सिंग्रा नोंसिनि जानायखौ नुनानै जोंबो जादों जोंलाय बाहा जाया जों मोनामसुदोंसो होनबाय बिसोर दानिया
मोनामसुनाय पर'थाखौबो मोनामसुदों बिसोर बुंबाय जों मोनामसुदोंसो मानो जोंखौ जानाय बैयाव पर्दा बोखारनानै बिसोरखौ जानो मोनदों जों जायाखै मोनामसुदोंसो मानोना बेबायदि गेसावबो होयो नालाय ओंखायनो जों माबायदि दिन्थिफ्लाग्राफोर नोंसोर मानो बिदि जाखो नोंसोर हामनाय नंला होनबाय अब्ला बिसोरो दे नोंसोर थानो हानाय नङा थांदो होननानै थिनहरफिनबाय ओंखायनो थिनहरफिननानै अनजायगाफोर बिसोर आंनाव फैदों घटनाखौ खोन्थादों सार नोंथाङाबो जोंखौ माबा उखै जाहोगोन नामा बे घटनाखौ बिसोर मिथिदों अनजायगा बेबायदि दिन्थिफ्लाग्राफोर जों जानो नाङा जेब्ला बिसोरखौ सानथाम उखै जानानै आं बियो अब्ला बेनिफ्राय बै खनायाव औवासुंबारि बिराद दंमोन दै बेनिफ्राय बे हौवाया बैयाव आं बेखौ जोबथारनाय दिनाव उखै जानाय जेब्ला दै आसिस दौवो अब्ला बियो फायखानावबो खियाखै बैयावसो औवासुंबारि खिनानै हांगार बादि खिजोब्बाय आरो बे खिखौ लाइयाव जुना लाना फैबाय दानिया मा जातनि बिजाग्राफोर फैयो खिखौ सोरबा जुना लाना फैयो माने खि असे नङा हांगारसो खारायदोंसो बेनिफ्राय मोजां होनो सार आं बैयाव खिदोंमोन आरो जि मोजां बे सारबो होनफेरा हिन्जावासो सार होनदोंमोन सार आं बैयाव खिदोंमोनलै आंनि खिनानै हांगारजोब बेनिफ्राय गासिबो माबाबो खारायदोंजोबसो आं नायबाय बेखौ बेनिफ्राय खिदों खिबायदि मोनाम थोरथि लाबोनाङा होनबाय नायबाय नंगौ बे गारदोंमोन आङो गन्थि एरलाना नायबाय गासिबो हांगारजोब जाय दिनै बिनि थाखाय उखै जानानै बिनायाव आरोबाव दिनै आं बिसोरखौ उखै जाहोआखै आंनि बिनायजों उखै जानाय बिनायजों इसोरा बेखौ गेदेर अनबाय जाय बिनि उदैयाव हांगार बिनि उदैयाव मा दङमोन अनदायगाफोर खानायदों दंजोबमोन नाथाय बियो बै गोबाव बेयो फायखाना खालामहैनायाव बेखौ हयथ' फायखानायाव हाबोमोनब्ला दैजों सुस्र'नानै बेखौ मोननाय नङामोन आरो बे दिननिफ्राय बे मोजां जाना थांबाय आलेलुया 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 बेनिखायनो अनदायगाफोर जोङो दिनै सोरबा दुखुथिया सुबुंफ्रा बेमारिफोर फैयोब्ला बे बेमारिफोरनि थाखाय जोङो बेमारिफोरखौ उखै जाहोआ नों आं गोथां एबा गोख्रों मानसिफ्रा उखै जानानै बि नोंहाबो बोर मोनगोन बेखौनो लाना फोरमायदों अनदायगाफोर बेनिखायनो मानसिफोरनि दिन्थिनो थाखाय नङानो नोंसोरखौ आं नोंसोरखौनो गाव गावनि मोननांगौखौ बियो मोनखाबाय जायफ्रा बिदि उखै जानानै जुदि बियोब्ला नों मा मोननो थाखाय मा मोननांगौ बेखौ मोनखाबाय उखै जानाय बियोब्ला सोखा जानायखौबो मोनखाबाय थांखि लाना बिनाय बेखौबो मोनखाबाय आरो बेबायदि गुबुन गुबुन थांखिफोर लानानै जोङो बिनायफोरखौ बेयाव मोनखाबाय होनदों नाथाय नोङो उदै बासिब्ला नोंनि गावनियाव खानायखौ खान आरो मोखांखौ सु उदै बासिनाय समाव नोङो आइलि जालि थानांगौ मोखांफ्रावबो सोमबाबा बिदि दाजा जेनेबा नोङो दुगैदो थाव फुनदो मोजाङै देलायनानै थायोब्ला नोंखौ रावबो उखै जादों होनना सिनायनो हानाय नङा मानसिफोरनो नङा बै सोरगोआव थानाय बिफा इसोरखौसो मिथिनो थाखाय उखै जादों होननानै आयै मोखाङावबो मोखां सायर' मोखां सोमबाबा खानायबो थावबो गैया दुगैयाबो बेबायदि नोङोखौ नुयोब्ला माबा मोनसे सिन्था दं नामा माबा मोनसे दुखु दं नामा मानसिफ्रा नोंखौ सानगोन बाहायनो नोंखौ उखै जानाय बोथोरथ' बेबायदि महर मुस्रियाबो नै बेना सोलायजोब्बाय खानायबो आयला जाला एबा थाव फुननाय गैया दुगैनाय गैयाब्ला बिनि मोखां महर मुस्रियाव सिनायगोन नोङो मानसिफोरनो सिनायजानाय नङा सोरगोआव थानाय बिफा इसोरनोसो नोङो थाव फुननायजों दुगैनायजों मोजांथार साजायनानै नों गावखौ उखैयै बादि उपबास थायै बादि मानसिफोरनो बेबायदि खालामब्लासो इसोरा नोंनो होगोन अनदायगाफोर बेबायदि गावखौ थैर'रब नों गावखौनो दाउसा बेमार बायदि खालामनानै लानायखौ इसोरा हामजायाखै बेनिखायनो मानसिफोरनो नङा नोङो मानसिफोरनि नङानो नाथाय नोंनि नुयै बिफानो गावनि उदै बासिनायखौ दिन्थिनाय बायदि जाय बिफा इसोरासो मिथिथों मानसिफोरनोबो दा खोन्था आं उखै जादों आयै आफा आंनि लोगो बेबायदि होननानैबो दा फोरमाय रावबो दा मिथिथों नोंनि उखै जानायखौ नोङो अनदायगाफोर गुबुन जायगायाव बेबायदिनो माखासे मानसिफोर आर'ज खालामो जिन्जि प्रार्थना दं दिनै जोंनाव मण्डलियाव ओइ जोङो दिनै उखै जादों बिदि खोन्थानो नाङा अनदायगाफोर मोनसे जायगायाव मोनसे दैखरखौनो ज' जायोमोन बे गामिनि दैखरखौनो ज' जायोमोन आरो बे समाव दै खावनो फैनायफ्राव दैखराव ज' रायलायबाय हिन्जावफ्राथ' रायलायो हिन्जावफ्रा बहाबा रायलायो बहाबा थावख्रि लुनाय समाव गोदो थावख्रि लुयोमोन इन्दि थावख्रि लुनाय
नुयोमोन ज' थावख्रि लुनायफ्राव बबेबा लामा दथायाव बिदि सावरायलायो न'खरनि घटना बायदिसिना जाथायफोरखौ सोरबा नारें जुम्ब्रा जानायाव हिनजावफ्रा नारें जुम्ब्रा जायो दा गलायनानै गोदो जलफि फिथाइ जानाय नारें खमला जानाय नारें खमलाखौ खिन्थु ज' सेख'लायना जागोन नारें खमलाखौ बिदि जादोंमोन नारें जुम्ब्राफोर नारें आसिफोर नारें जाराफोर दङ गोदोना बेखौ ज' बिसोर खाज्लायनानै जालायो माने हिनजावफ्रा बिदि जायोना दाबो जायो नामा नोंसोर जाया जायोना बिराद बिदिखौबो अनलायना जायो